पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन बिथांखौ आं सिखाव बुंनो नागिराखै गावहा मोनसे माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा नंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों खिन्थु पुलिसा बेखौ होसोआखै दा हाग्रामाया फैसा दङब्रा हाग्रामामोननि दैदेननायाव हाजार बिगा हा बिसोरो बायनानै दोनदों दा फानगासिनोबो दङ आरो गावसोरनि थाव दिफु मा दिफुखौ बन्द होफालागासिनोबो दङ आं हानिनो इएम हिसाबै सोर हा फानदों सोर हा बायदि बेखौथ' जों खबर मोनबाय थाखायो नालाय दाखालिसो बियो गावनि थाव दिफुखौ क'क्राझाराव थानाय थाव दिफुआ एनआरएल थाव दिफुखौ बियो 50 बोसोरनि थाखाय लिज होबाय बेनाव थाखाया जोबखाया खिन्थु रायजो राजाखौ थाखाजों बायनो हाया थाखाजों बायनो हायोमोनब्ला बिपिएफआ थांनाय बारावबो सरखार दागौमोन मानोना खाम्फाया 24 कौटि गारदों आंजों कन्टेस्ट जानाय टाइमाव थेवबो खाम्फाया जोंनि 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखैमोन कोटि हाजार कोटि लानानै लुसोमबाबो दिनैनि दिनाव बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिपिएफजों मालाबाबो थाया आरो थानायबो नङा बर'लेण्डआव बिपिएफनि जा नांगोल बे नांगोला सेवनानै थांखाबाय बेखौ नागिरनानै मोनखाला ओरैनो थांनाय बारनिफ्रायनो जोङो प्रटेक्सननि खामानिखौ मावबाय दंखायो थांनाय बाराव गुरिजाराव प्राय 1 crore कंक्रिट वालखौनो बाउन्डारि वालखौ माबा दैमायाव वालखौनो होदों जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारानो होदोंमोन दा आसाम सरकारनिफ्राय जोंनि सरकारा 125 कौटि नैबे जिअ बेग जाबनाय जा प्रटेक्सन बे प्रटेक्सनखौ होनो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै बेखेवगोन बेखौ जुदि होनो हायामोनब्ला बेंटलनिफ्राय ओरैजाय दै हाबनानै खासिखत्राजों आइ दैमाया बोहैनाया फ्राय 100% जाबायमोन देग्लायनि दिनाव आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरनाया लेट जायोब्ला जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो मावनो थाखाय जों थियारि जाबायमोन ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआव जेराव जोंनिबो लाइन सरकार दंखायो आं जोंनि मानव गेदेर इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननाय आसाम गभर्नमेन्टआव थाहैनानै मानव गेदेर चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होदों जों बिटिआर सरकारनि जानानै जोंनि जा दैनि जेंना बिटिआराव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो दैनि जेंनाया खोब बारा आरो बेनिख्रुइ बारासिन जोंनि चिरां जिल्लायाव निसिमाया दैजोंनो फ्राय माने बुख्रुबजानाय मोनसे हालाम जानानै दङ बेखौबो जों ग्रेजुवेलि फोजोबनायनि थांखि लादों फार्स्टआव निसिमानि जा कानेक्सन रड कानेक्सन बेखौ फैगोन बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि थांखि लादों चिफ मिनिस्टारा नांगोल दैमायावहाय दालां होनाय जासिगोन फैगोन बाराव गतिके जोंनि जा खामानि बोसोरनि गेजेराव जा मावनो हादों जों मावगासिनो दङ बेखौ लानानैनो अपोजिसना गावसोरनि 17 बोसोरजों जोंनि बोसोरनिखौ रिजायनो नागिरो जों जेबो मावनो हायाखै होननानै खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाजा नुगासिनो दङ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ जोङो बेसेबां स्पिडआव दावखोगासिनो दङ बेसेबांसो ओनसोल बेयाव सिलिंखार जादों 1000 हेक्टर हाया दा सिलिंखार जानानै दङ अब्लाबो देग्लाय 12 किल'मिटार इम्बेंकमेन्टखौ होनाय जागोन बेजों जथेस्थ' सेफ जागोन सार बुंनो थाङोब्ला नैबे दैनि समस्याया बेराफारसेल' नङा फारनै साइडआवबो ना बथ साइड जेरै माबायावहाय जोंना बोरसि दैमानि थाखाय 250 कौटि फैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय नैबे दैमानि थाखायबो मोनसे प्रजेक्ट लागासिनो दङ आइ दैमानि थाखायबो आरो बेल' नङा संकस दैमानि थाखायबो प्रजेक्ट लागासिनो दङ गतिके प्रजेक्टफ्रा ग्रेजुवेलि जालांबाय थागोन देग्लायनिफ्रायथ' बोरसि दैमानि बे 250 कौटिनि खामानिया जागायजेननायनि लामायाव फैदों सार हाग्रामा महिलारिया बुंदोंदि मैया बिथाङा खारनानै दङ सिलिगुरियावसो थाहैनो गोनां जादों माने पुलिसबा हमनो नागिरदों बियो खारनानैबो दंखायो सैथो खोन्था पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन बिथांखौ आं सिखाव बुंनो नागिराखै गावहा मोनसे माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा नंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों खिन्थु पुलिसा बेखौ होसोआखै आरो बिथाङा मोनसे स्पिचआव लाखिदों जे हाग्रामाहा फैसा गैया नङा फैसा दङ होननानै दाहार लानानैबाबो गेलेगोन दा हाग्रामाया फैसा दङब्रा हाग्रामामोननि दैदेननायाव हाजार बिगा हा बिसोरो बायनानै दोनदों दा फानगासिनोबो दङ आरो गावसोरनि थाव दिफु मा दिफुखौ बन्द होफालागासिनोबो दङ आं हानिनो इएम हिसाबै
सोरहा फानदों सोरहा बायदि बेखौथ' जों खबर मोनबाय थाखायो नालाय दाखालिसो बियो गावनि थाव दिफुखौ क'क्राझाराव थानाय थाव दिफुआ एनआरएल थाव दिफुखौ बियो 50 बोसोरनि थाखाय लिज होबाय बेनाव थाखाया जोबखाया खिन्थु रायजो राजाखौ थाखाजों बायनो हाया थाखाजों बायनो हायोमोनब्ला बिपिएफआ थांनाय बारावबो सरखार दागौमोन मानोना खाम्फाया 24 कौटि गारदों आंजों कन्टेस्ट जानाय टाइमाव थेवबो खाम्फाया जोंनि 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखैमोन कोटि हाजार कोटि लानानै लुसोमबाबो दिनैनि दिनाव बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिपिएफजों मालाबाबो थाया आरो थानायबो नङा बर'लेण्डआव बिपिएफनि जा नांगोल बे नांगोला सेवनानै थांखाबाय बेखौ नागिरनानै मोनखाला हाग्रामाया मानो गावखौ सिमान लानो गोनां जादों खारनानै दं होननानै माने सिमान लानो गोनां जादों सिमान लानो बाध्यखा बियो कमप्रमाइस खालामनोबो बाध्यखा गतिके समजों लोगोसे जों दिन्थिलांगोन दा बुङोब्ला अभार बुंनाय बायदि जागोन नालाय सम फैथोंसै